Ăn thằng đi. Brahma đâu? Tên chưa? Mấy em mua nó thằng là người. Nainw bar, doi top prop जाबाय फैनानै नायनानै मोनसे जायगाया जिबायदि नुदोंमोन मबाइलाव बिदि नङा बे एसे मोजां बथलखौ बाय थागोन हाब बे दैखौ गुसु होनो जोंनि दैखरासो गुसुसिन ओइ गिला बालुथार बुजिथारा मामा खेला नङा दैयाव नाङा मामा नाङा Kale mama ichingde ame mana ide nainw. गुदुंसो दैया बारा गुसु नङा दैया बिराद दार दै Mana kham dah kham na. जोङो सफैबाय नै जायगायावहाय ओमफ्राय बेखौ मा होनो फुलबारि होनो जायगाखौ जा नागिर सफैबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरैजाय नै टेबोल बसायबाय साथा बसायबाय ओमफ्राय ओरैजाय दै दङ आरोना बे दैयावनो एसे दुगैलाबायनोसै जोङो ओमफ्राय ओरैजाय दङ हाजो ओमफ्राय ओरैजायबो नै ओमफ्राय पिकनिक जानो मानसिफोर फैयो आरोना बेहाय जोङो एसे आगोलावबो नुबोदों पिकनिक जानो बिराद मानसिफोर फैदों आरोना ओमफ्राय नै गथ'फ्रा बेटारि जोबा बिदि माबा बेटारि जोबा बेटारि जोबो दं माथो लाइट जोंबा ओइ लाइट जोंबाय थाबा आयौ अन्थाइ दङ बिराद गोसा अन्थाइ दंलै सायो अन्थाइ दङ सायो बे बलखौ गथ'फ्रा हगारनानै मोनबाय दे पुरा एक्साइटेड आरो बिसोरो बेरायनो होनब्लाथाय बिसोरखौ मा होननो आयौ दा होनखासै साथा सिङाव थाबाय बेवहाय माबा बिसना सादरबो लाबोदोंमोन आङो दा नै गथ'फोर लाबोनायाव दिगदारबो जायो माने दै दङना खाथियावहाय एसे नायबाय थानो नांगोन आरोना गथ'फोरखौ नङाबा मिन्थिखायो दैनि आंखालखौहाय फैनानैनो जानाय लोंनाय सोलिबाय नै गथ'फोरना बिराद सान्दुं माने एसे दोमैलुलु जाबा मोजां जागौमोन आरो बे जायगायाव जोंना माबाया वान टाइम ग्लासा दंमोन बैहाय सिङावहाय लायनांसिगोन दाथ' आरो खैथा जाखो 2:42 ओमफ्राय आङो बेहाय कल्ड ड्रिंक्स बिदि लोंनो थाखायनो वान टाइम ग्लास लानानै फैदों आरोना जेबो जाग्राबो लाबोनाय जायासै जोंहा ओमफ्राय दखानावबो लानो रोङासै ना मामा लोंदो मामा दे हैदो मा जाखो सेन्देल आयो सिबाय एथ' मोजां मोनो सेन्देलनि कालेक्सन थायो बेनावहाय बेनासो थांबावबाय दानाबा उदालगुरि टाउनाव बायना होआबा बारग'ला कल्ड ड्रिंक्स लोंसै बेनोसै जोंना पिकनिकआ गोथाव नङा मा बिलाइ माजा नङा मोनबाय सेन्देलखौ मोनबाय सेन्देलखौ फानिया खाथाय दुगैबाय मालाय बिस्रा बिस्राबो थांनो लुगैदों खिन्थु सोर थाबाय आरो नै बिसोर सानैया गिदिरना दैया मामा पिकनिक ना मिनि पिकनिक
Summer vacation ni. Beleg leng ikut kan. Ayo. Ayo, biji nonga. Mila jangan mama. Biji sera, leng nanggosu na. Leng de. Dugibay. Tanda. दुगैबावनो बेनोथ' जोंबो दुगैदोंमोन सोबागोन आं गथ'। गथ' लाबोबा बिदिनो जायो सोबागोन बुगोन बिदिल'सो सोलिखायोना बिदि खालामोमोन आरो सान्थि मोनखाया सान्थि गैखाया बिसोरजों मानसि फैगासिनो दङ बिरादनो बै सिगाङावबो बिराद मानसि दङ आरोना ओमफ्राय आङो बे जायगाखौ इन्स्टाग्रामावहाय नायनानै फैदों आरोना ओमफ्राय जुदि जायगाखौ मोनामोनब्ला बे सासे मानसिजों रायजागौमोन आं बिरादनो माने आंना मेपनि माबायावहाय एसे खमजरि नालाय नांलायनाय जाखायो जोंहा गारियावहाय दा मानसि थानायखायसो नांलायनाय जायाखै नङाबा माने पुरा गारियानो सन्नाटा जाखायोमोन आरोना गथ'फ्रा जोंना बिराद दुगैनो खालामबाय थादोंमोन नालाय हाबनो गिदिरफोरखौ हाबनो नुनानैहाय ओंखायनो जोङो एसे हाबथावना जायगायावहाय फैबाय आरोना नै बिदि आरो दायो बिसोरो हाबनो मोननानै बिराद मोजां मोनदों हमजानोबो नागिरा बिसोरो आयो मामा ये आ मामा दानिसा मानदाय जानो बैहायना दखान खुलिफैदों आरोना आरो बेखौनो जोंहा सोंहरगासिनो दङ साहा दङ नामा होननानै ये गोदो माने दैमाफ्राव बिदि दुगैफेरनो मोनाखैना फुख्रिफ्राव ओंखायनो नै इन्ट्रेस्ट मोनदों आरोना नै वाव मामि हेपि ना हेपि हेपि भैरबकुन्द'आवथ' दैया एसे गिदिर जायो नालाय ओमफ्राय जोंनि गथ'फोरनि थाखाय बियो माने सुइटेबोल नङा आरोना ओंखायनो बिदि नागिरनानै फैबाय जोङो फुलबारि होनो जाहैदों आरोना बे जायगाखौ ओमफ्राय पिकनिकबो जाग्रा समाव बिराद जायगा दङ आरोना खाथियावनो साथा लाबोलायबाय मालाय बिस्रा नै जोंना नेचुरेल नै नै थाबायदों राजा गिखाया गथ'फ्रायो गिलु बालुना नोंहालाय जोंना टाइमा जोबाखै जोंना पार्टिया दाबो दंबायो गाइस थांफिनसै जोङो बा जा दिगदार बिसोर सानैया माने फैनोनो नागिरा दैनिफ्राय ओंखारबोनोनो नागिरा दा नेक्स्ट टाइम लिङाबानो जासै आरोना दै थु होननानैबानो जासै दा नै गुसुं जालायलायबाय नामाथाय मानसिया ओमफ्राय सान्दुङा दाबो दङ 4टा जाबाय सहैबाय जों न'आव ओमफ्राय दुगैनोसै बे आरो नै टाइमा दा 5:30 जाबाय दायो दुगैनोसै बिराद मेंबाय न'आवहाय नै जोंना दिनैहाय नारेंखलखौ साफा खालामनानै गालांबाय दहाय जों थांनाय समावनो ओमफ्राय दायो नै सलार लागायगासिनो दङ र' नोंथांमोना इसे देखायनि आङो ओमफ्राय नै जा अन्थाव बाथाव आदार बिगासिनो दङ नै दाउआ दाउस्रि गोरलै माने बैहाय बासायानो गैला अन्थाव बाथावनो नै गोलैसिगोनसो दाउआनो आयै नै आदार बिदों थैगोन माथो बिदिबा दाउस्रि ओइ नै होना मामा आव आवसो होनो माइरं लाबोनो नामा बेनि थाखाय माइरं जागोन ना जायाथाय मिथिया थैयाखै